देहानि बेमार आजारखौ सोखानो डाक्टारनाव फाहामथाय लानानैब्लाबो हामैलाय बे समाव दै सान्थिनि मदद लादों खायसे सुबुंफ्रा नंगौ चिरां जिल्लानि बेंटल सालबारि 1 नं लोखिझारनि दै सान्थिखौ दासान्दि सुबुंफोरनो होगासिनो दं। चिरांनि मिथिसार जानाय अन्थाइनि दै सान्थिखौ दायो गुबुन गुबुन जिल्ला एबा जायगानिफ्राय गोबां सुबुंफोरा लांफैदों। अदेबानि जायफोर बेमारिया अन्थाइनि दै लोंनानै देहानि बेमारखौ हामदों होननानैबो फोरमायदों। ओरैहाय अन्थाइनि दै सान्थि हरग्रा बिगोमा आरो कमिटिनिफ्राय थांनाय समाव मागो दमासिनि थाखाय बन्द खालामनायखौ बोखारनानै दायो दै सान्थिखौ हरगासिनो होननानै फोरमायदों। सोरबाफोर सुबुङा दै सान्थिखौ गोनां जायोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8473801589 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन होननानै फोरमायहरदों। माने दाख्लै जोंहा आं दै सान्थि हरनाया जेन'बा दमासियाव बन्द जादोंमोन नालाय दा होफिननाय जाबाय आरो सोरबाफोर मोनथियाखैबा मोनथिनो हागोन माबा लांफैनो हागोन मोनथिनानै जेन'बा जाखिनि मुलि लांनानै दंहैयो जेन'बा सोरबाफोर गोबाव बोसोरनि जाना थानाया खनसे खननैजों हामनाय नङा आरो बे लांफैबावनांगोन आरो हामजासिमखौ आरो जेन'बा नोङो लोंनानै प्रमान मोनदोंबा जेन'बा बे मुलिखौ लांफैबावनांगोन आरो मा समाव होनाय जायो मुलिखौ होनाया जाहैबाय जोङो बुधबाराव होयो रबिबार होयो समबार होयो बुधबार होयो शुक्रबार ओमफ्राय होयैया जाहैबाय सुनिबार मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय अमाबैसा पुर्निमायाव होनाय जानाय नङा बेनो आरो दाख्लै थांनाय समफोराव जिखिनि टिकेट लांदोंमोन दिनैनि समाव बिथांमोना लांफैजोब्बाय ना? औ लांफैजोब्बाय जेन'बा दाथ' जोङो हामनायनि लिस्टखौबो दिनैनो फोसावनाय माने जोंनि गामिनि माखासे लिस्टखौबो जोङो मोनजोबनाय जायाखै आरो सोरबा हामनाय दङ बेखौ लिरनाय जाबावाखै आरो जों लिरहोबावगोन आरो सोरबा अबेबा गामियावबो थाबावनो हागौ बिसोरो नाम होलाङिया बेखौ जों लिरनानै लाखिबावगोन आरो जायफ्रा मिथियाखै नोंथांनि दै हरनायखौ गुबुन गुबुन जायगायाव सुबुंफोर दङ बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खावलायगोन? जेन'बा लांफैनो हागोन जेन'बा इसोरखौ जेन'बा सिन्थिनानै हामनाय हामिखौथ' जों हामथारनायखौथ' बुंनो हाया जेन'बा अनेक मानसियानो हामबायबा मानो हामा जानो बेलाय लांफैनो हागोन। माबोरै जगाजग खालामनांगोन नोंसोर? जेन'बाथ' जगाजगा जेन'बा जोंनाव दा कमिटिनि मानसिफोर दङ कमिटिनि मानसिनि अनेकथा नाम्बारबो मोनलांना दंहैखायो जायखिया माबाफोर नायनानैबो फैनो हागोन आरो लकेसनफोर माबाफोर नायनानैबो फैनो हागोन। जायगाया लोखिजाहार बेंटल सालबारि चिरां जिल्ला जोंना 1 नं लोखिझार गामि चिरां डिस्ट्रिक्ट दा बे जाहैबाय थांनाय सावन मासनि 1 तारिख 1429 बांला बे समनिफ्राय नैबे लोखिझारनि जाय दैनि मुलि होग्रा आइ गंगा मोदायजोजों अननानै होजानाय बे बिथाङा बे दिननिफ्राय हरजेननाय जादों। दिनैसिम 7 मासाव रानिं दा बे हिसाबै जोङो बे कमिटिनिनो सान्थि कमिटिनिनो माखासे रिपर्ट लाग्रा हिसाबै जाय गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा बे दैनि मुलिखौ लांनानै मोजां रोखोमनि बेमारफोरनिफ्राय उपकार मोननो हादों बिथांमोनखौ जोङो माखासे लिस्ट हिसाबै लाखिदों गामि पस्ट डिस्ट्रिक्ट मबाइल आरो बेमारनि लक्षन बेफोरखौ लाखिनानै दोननाय जादों। दासिमाव बे हिसाबै जों फरायथिना होनाय जादों बेखौ नोंथांमोननिसिम फारि खोनासंनायाव एसे समबो लानो हागौ बेखौ खावलायखानाय जाहैबाय। जेरै नामा जाहै दिनै उर्मिला नार्जारि लोखोनागुरि क'क्राझार उदैनि प्रब्लेम दङमोन बिथाङा बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। तिरथ ब्रह्म बिथाङा जाहैबाय बासुगाव बे जाहैबाय आथिं सानाय मिजौनाया हामदों आरो बात बेरामबो दङमोन बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। जयमति बसुमतारी बागमारा पाठसाला डिस्ट्रिक्टआ जानजियाव सानाय आरो अहेब सानाया मोजां जाबाय होननानै बे रिपर्टखौ होलांनाय जाहैबाय। मद्रा नार्जारि 8 नं गोजोनपुरि चिरां बात बेरामा हामदों बेखौ बिथाङा होलांदों। श्रीमती दांदुलि नार्जारि बाथ'फारा चिरां डिस्ट्रिक्ट आथिं सानाय मिजौनाय फायखाना खरसा जानाया हामबाय होननानै रिपर्टखौ जोंनिसिम होलांनाय जादों। सुमित्रा बसुमतारी दुलिगाव चिरां पेसाब
खर' सानाय आथिं सानाया मोजां जादों होननानै बे रिपर्टखौ होलांदों। चितन बसुमतारी बिजिनि चिरां बिथाङा अन्थाइ जानाया हामदों होननानै बे रिपर्टखौ होलांनाय जादों। सुजित गयारी माख्रागुरि चिरां डिस्ट्रिक्टनि उदै सानाया आरो उदैयाव खिबा प्रब्लेम जानाया मोजां जादों। कनक ब्रह्म साउथ काजलगांव चिरां आथिं सानाय मिजौनाया मोजां जादों। कमला बसुमतारी सिनस्रि सानाय आथिं सानाया मोजां जादों। बिथाङा चिरांनिमोन। चितन नार्जारी काजलगांव बाथिपारा क'क्राझार मुलि लांनानै माखासे देहाफोरखौ मोजां मोनदों होननानै बियो बे कमिटियाव मास्क आरो लोगोसे त्रिपाल अननानै होफैनाय जादों। अमुल मोसाहारी क'क्राझारनि बिथाङा गेस्ट्रिक इमप्रुभ होननानै लिरनानै होलांनाय जादों। रबिन बसुमतारी बिरबिरि चिरां आथिं सानाय मिजौनाय आखाइ सानायनिफ्राय मोजां जादों। दिलीप बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट लखना बेनामा आथिं सानाय आखाइ सानाय मिजौनाय आरो अहेब सानाया मोजां जादों होननानै लिरना होलांनाय जादों। सहिला ब्रह्म क'क्राझार बिगुरनि सिथर जानायनिफ्राय उपकार मोनदों होननानै बेहा इमप्रुभ होलांनाय जादों। जावरि ब्रह्म बेलुबारि चिरां बिगुरनि बेमारा हामदों आरो फिथर जानाया खमायदों होननानै प्रमानखौ होलांनाय जादों। पद्मेश्वर बसुमतारी चिरां पेरालाइसिस बेरामा मोजां जादों होननानै खेबसेजोंनो बे प्रमान होलांनाय जादों। रदेश्वरी मोसाहारी बाक्सा ब्रह्म धोरोमनि मानसिमोन उदै सानाय आरो आखाइ सानाया आखाइयाव नार जानाय बेदर जानायाबो हामदों बेखौ होलांनाय जाहैदों। लाहरी नार्जारी बिजिनिनि चिरां उदै सानाया हामदों होननानै बिथाङा प्रुफ होलांनाय जादों। खेबसेनो जाहैदों बियो। धनिराम ब्रह्म हाब्रुबारि चिरां उदैयाव अन्थाइ जानाया हामदों। गायत्रि नार्जारी 1 नं दिहिरापारा बाक्सा टन्सिल बेमारा हामदों। दिपाली बसुमतारी दतमा क'क्राझार सिनस्रि सानाया हामदों। जहर सिं नार्जारी दाद्रिबिल प्रेसार स्टप इमप्रुभ होलांनाय जादों। मानसिया ख्रिस्टानमोन। सन्जिता बर' बाक्सा फाइल्स बेमारा हामदों होननानै प्रमान होलांनाय जादों। दिबिया रामसियारि बाक्सानि खिनायाव प्रब्लेम दंमोन होननानै बिनिफ्राय उपकार मोनबाय हिसाबै बिथाङा प्रमान होलांनाय जादों। जोंनि बे मिडिया बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ आं बरायनाय जाबाय। आङो बे 1 नं लोखि जाहार सान्थि कमिटिनि आङो आफादगिरि हिसाबै आं दिनै फंनैसोबाबो आं बुंनो लुबैदों। बुंनांगौआ बेनोल' बिदिनो जोंनाव मानसिया आगोल समाव जोङो बिराद 1200 जन 1000 जन जाफैयोमोन। दा नैबे मागआव जेनेबा जोंना बन्द होनाय लोगो लोगो एसे खम जाफैदों। दा बेवहाय गासै रायजो राजाखौ आं खावलायहरनो सानदों। बे मागआव दिनै सप्तासे बा 9 दिनसो जों बन्द थादोंमोन। बेयावनो दिनै मानसिफ्रा बिदिनो ससियेल मिडियायाव नायाखै बिदिनो बन्द जाबाय गैला होननानै मोनथिदोंमोन। दा बेवहाय नङा गासैबो बै खोनानाय बाथ्रा नंजोबा। दा जोङो दा होगासिनो दङ। दा जोङो बारायखौसो जोङो बारायनानै लादों। बेखिनि आरो मा बाराय फैयो? ओरैनो बाराया जोङो रुबिबार समबार बुधबार शुक्रबार दा बे बाराय मोनबायाव जों होनाय जायो। मा जिल्लानिफ्राय बेहाय दिनै नुजाफैदों? दिनैथ' हय चिरांखौ लाग्रोदो। चिरां उदालगुरि बाक्सा गहपुर सनितपुर नलबारि गलाघाट आरो दा बेंगलनिफ्राय फैगासिनो दङ। दा फैदोंआनो फ्राय जोंना नैबे क'क्राझारनिफ्राय एसे खम जाथ'नानै दङ आरो। जायफ्रा मिथियाखै बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खालामो?
मोनथियैनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो सानदों जों मिडियानि थ्रुनि गेजेरजों जोङो गासैबो जेनेबा रायजो राजाफ्रा हामनायखौ जुदि नुबायब्ला मिडिया नायनानै जाहाथे निउसफोर नायनानै बा इउटुबफ्राव नायनानै जाहाथे फैलायो जों बेखौ खावलायनो सानो। माबायदि जगाजग खालामगोन ओमफ्राय जगाजगा जों जानबुं नाम्बार जों हरगोन। दा आंनि मबाइल नाम्बारखौनो आं हरगोन जेनेबा मबाइल नाम्बारा जाबाय 9101386707 दा मोनसे नाम्बार दंबावो 8473801589 बे माग मासाव मानो बन्द' दोनथ'दोंमोन बे माग मासाव जों बिहुनि थाखाय जोङो बन्द'खौ जों दोनथ'नाय जादोंमोन 9 दिन दा बिनिफ्राय जोङो होफिननाय जाबाय। बन्द' जाबाय होननानै सानदोंमोन बन्द' जाबाय होननानै माखासे मानसिया सानदोंमोन आरो सोंहरदोंमोनबो बे आरो एबारनिफ्राय माने होफिननाय जासिगोन। दा एबारनिफ्राय जोङो होबाय थालांबाय थागोन। लांफैनो औ हासिगोन। लांफैनो हागोन आरो जों बेयाव जों खावलायहरखानाय जायो बिदिनो माखासे मानसिया कन्टेक्ट बुनानै जों हर दा थाफै जों बादा हरो बेखौ माखासे रायजो राजाफ्रा मुलिखौ मोना जाजायो होननानै हर थाफैनाय जायो आरो बिदिनो 30 जन 40 जन हर थाफैखानाय जायो आरो बे ओमफ्राय बिदिनो जों पुर्निमा अमाबस्यावथ' जों होखानाय जानाय नङा बे आरो गोजान गोजाननिफ्राय फैग्राफोरनि थाखाय माबाफोर सुबिदा थानायनि जानायनि थानायनि सुबिदा माने दिनै जों कमिटि हिसाबै जों बेखौ जों जेबो बुंनो हाया आरो दा गुरुआसो मा खालायो बेमोन दा जोंनियाव दायथ'आ गैया मदानि बे गुरुआ जेखौ जों बिथोन होदों जों बे खामानिखौसो जों मावदों। दा गोजाननिफ्राय फैनायखौ जोङो नंगौ न' लुना होनांगौमोन दै न'खौबो लुनानै होनो हाया बेखिनि आरो उनफ्राव सिन्था खालामदों नामा लुना होनो? उनफ्राव जोङो सिन्था खालायगासिनो स्टाडि खालायगासिनो जों बे नैबे बिथां गुरुजोंबो दा माबायदि जायो जों बेखौ खालायलांबाय थागोन आरो। खुलुमबाय आं जानायाथ' जादों होननानै जेनेबा आं हस्पिटालाव दंमोन आरो 5 मास 6 मासनि सिगां आगस्टआव थांदोंमोन। आगस्टनावबो ओरैनो 10-15 दिन बायदि थाहैबाय आगस्टनि डक्टरा फाहामनो हायाखै। मा बेमार जायामोन? बेमारखौ सन'ग्राफि एक्सरे खालायबाबो जेबो मोना ओमफ्राय बेमारा जाहैबाय खिनायाव थै फैयो हासुनायावबो फैयो ओमफ्राय गोबायोबो गोबानायजोंबो थै फैयो ओमफ्राय बेमारखौ डक्टराबो खोन्थानो रोङाखै आरो नायबा जेबो मोना। दै लोंनानै दा बिनि दैखौ लांनानै 5 मासनि सिगां दालाय 5 मास जाबाय दा दै हरनाया फार्स्ट हरजेननायावनो आं लांना लोंहैदों बे बेजोंनो दा हामना दं आरो जेबो उसुबिदा गैला। उसुबिदा गैला दा थैबो खिला थैबो गोबानायाबो गैला ओमफ्राय उदैया देरोमोन बे उदै गिदिर जानाया दा सेमबाय। दाबो लोंगासिनो नामा दैखौ लोंगासिनो दं मोजाङानो मोनबाय औ ससे लामाखौनो थाबायनो हायामोन मेङोमोन बिरादनो। सुबिदा जाथ'बाय औ दा जानाय लोंनाय खामानि मावनो हाजोब्बाय सिगांनि बायदि मावनो हाफिनबाय खामानिखौबो। बेसे गोबावनिफ्राय नोंथाङा बे बेमारखौ भुगिनांदों? बेसे गोबाव माने बे बेमारा जाब्रबनाय बायदि जादोंलै माने बै माबायाव हादानाव दंहैयोमोन नालाय आं बे हादाननिफ्रायनो जाब्रबनानै फैदों आरो सिगां बे माबानिफ्राय जाना फैदों मा होनो आं तामिलनाडु थांदोंमोन तामिलनाडुनिफ्राय जाना फैदों आरो बे बेमारा बेमार होननांगौ ना मा होननांगौ बेखौ आंबो मिथिया आरो डक्टराबो बेमार होनना खोन्थानो रोङाखै दा हामबाय औ। आं बरमा बाथुल फारामनिफ्राय फैदो आं बेसेबा गोदोर बेमार दंमोन माने मा बेमार आं थारमाने बिजि लाबाबो हामामोन आरो ओमफ्राय बिजि लाबाबो बारा जायो मुलि जाबाबो बारा जायो दा आरो बे आइ बिमा गंगानि दै सान्थिखौ लांफैनानै एसे खमायना दं आरो बेनिफ्राय थेवबो खिनो हासुनोबो थारमाने पेसाबफोराबो खुला जायामोन खिफोराबो खुला जायामोन दा इनिफ्राय खमायजोबना दङ आरो गोबां हामाखै थारमाने। हो आङो दिनै खेब्रैयानो जाबाय बेमाराबो गोबाव जाबाय थारमाने दिनै आं 20 बोसोरसो जाना दङ आरो एसे खमायना दङ दा पेसाबफोरा खुला जाबाय खिनो हासुनो हायो। ओमफ्राय हस्पिटालफ्राव नायजादोंना नायजायाखै? नायजादो हस्पिटालावबो नायजागासिनो दङ ओमफ्राय हस्पिटालाव नायजानायाव हामनाय मोनाखै? हामा माने नोङो सानायबो बि जाजोबना दङ नालाय नों बिनि बिजि लाबानो बांद्राय जाना होयो माने उजायजोबो ओमफ्राय उजायबा आङो सानो आरो बोरै जागोन दा
मालायफोरा हामनाय खिन्थायो जेराव थाङो हामो आं मानो हामा आरो होननानै भगबाननि नाम लायै लायै थायोमोन आरो आं थारमाने बेमारखौनो आं भाबिना भाबिसनायामोन दा एसे खमायना थानायनि थाखाय आं दा इयाव दिनै खेबब्रै जाबाय आरो ओमफ्राय न'खरावबो मालिकआबो जादों फिसालायाबो जादों ओमफ्राय बाङाय हामना दङ इसोरबो ओमफ्राय आं जुदि फैबावगोन उनाव बेनिफ्राय हामथारोबा नोंथांमोननो खबर होगोन आरो बिदि खुलुमबाय। आङो दिखियाजुलिनि जोंनि गामिया 4 नम्बर माइनावपुर आङो आंनि बेमारनि थाखाय माने बाव दै लांफैनाया आङो खनब्रै जाबाय आंनि आखाइ सानाय आथिं सानायफ्रा हामदों ओंखायनो जों बिसास मोननानै जोङो दैखौ लांफैदों ओमफ्राय आरो दा आंनि फिसालायाबो गुजरातआव दंहैयोमोन गुजरातनिफ्राय फैनानै खिनायाव थै ओंखारबाय थादोंमोन गथ'आ ओमफ्राय आङो लिंहरनानै फैबाय फैनानै दैखौ आं लांना दोनहैखादोंमोन दैखौ लोंनाय लगे लगे आंनि फिसालाया हामबाय दा हामनानै थांफिनबाय आरो आं दा खनब्रै जाफैबाय दिनैजों आं हारसिंसो फैदों लोगोफोर दङ जोङो 9 जन फैदों बिसोरो 9 जनावबो सोरबा सोरबा गोदान आं फुराना आंनिया सानाय सुनाया हामदों आथिं सानाय खर' सानाय ओमफ्राय आखाइफोर मिजौदोंमोन बियो हामदों आरो आं बारा गोबाव जायाखै लांफैबाय थानाया होनबा हामदों आरोना ओमफ्राय आंनि फिसालायाबो खिथुजों थै गनायाबो हामदों ओमफ्राय दैखौ लोंनानै थांफिनबाय आरो दा बम्बाइआव दंहैफिनो। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट आंनिया न'आ जाहैबाय अरां गेलाबिल बिनिफ्राय फैदो आरो आं मा जानायमोन नोंथाङा? आं चाइनिस दंमोन सिगां बहुद खस्थ'आव दङमोन आरो फार्स्ट खेबसे आं फैनो हायासै जोंहानि आब'आव फैनानै लांफैबाय आरो दैखौ लांफैनायावहा लोंबाय ओमफ्राय नाना लाबाय आं गानाय बायसा मोनबाय आरो मिनिमाम 80-90% गाखाबाय आरो दा मोजां सोलायबाय बहुद आं आरो फुङावहा बिराद खस्थ' थायोमोन आरो मोनाबिलि समाव जायोमोन आरो बांद्राय ओमफ्राय दाथ' थान्दायावहा बिदि बोथोरावथ' खुवा खोबाथाय जाखाथारोमोन आरो बेरायनो हायामोन दाथ' बहुद मोजां जाबाय लोंनाया आं लांफैनाया दिनै फार्स्ट फैदों सिगां खेबसे लांफैनायाव आब' लांफैदोंमोन बेखौनो लोंदोंमोन आरो फैनो हायामोन नालाय सिगां